थाख्लाय नार्जारिया उन्दै बोसोर बैसोनि हिनजावसाखौ जिनाहारि खालामनायनि खाजांबाय पुलिसजों। थारैनो बियो जोबोद गाज्रि। बिनि थार आखु गियान जों सब हमदांनानै मोनबाय। बेनिखायनो बिखौ जों आयेननि दारा बिखौ साजा होनांगौ आरो आयेन मथे बियो गोबावसिन साजा मोननांगौ आरो जेलावनो थाबाय थानांगौ। दा जिनाहारि खालामनाय दायाव दा बियो पुलिसजों एरेस्ट खालामजाबाय। बिनि माखासे नुथायखौ नोंथाङा नुखांबाय जानांगौ आरो बे खौरांखौ लानानै ससियेल मिडियानि गेजेराव गोबां सावरायगासिनो दङ। आसरित, बे थाख्लाय नार्जारिया सोरखौ जिनाहारि खालामदों बेखौथ' मिथिया। जायखिजाया निउसाव होनाय बायदिब्ला थाख्लाय नार्जारिया हिनजावसा गथ'खौ जिनाहारि खालामदों। हिनजावसा गथ'खौनो जिनाहारि खालामदों। आसरित, आं बिथांखौ बिदि होनना सानाखैमोन, नाथाय गाज्रि आखुआ सोराङाव फैबाय। दा बिथाङा पुलिसनि आखायाव दङ बा पुलिसजों एरेस्ट खालामजाबाय आरो बिनि